आंनि गोदान बे भिडिअआव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय ना जों दा माव थांनो नागिरदों नोंथांमोनाथ' मिथिथ'वाखै दा जोङो गामि खाथियाव सारादु दङ बेयाव जोङो सारादु जानायलायनि न'खरलायनियाव थांनो नागिरदों ना सल'गोब्रा गुरलुङैनो जोङो एसे माबा जाना फैनोसै नङा होमबा न'खरखौ हान्थि होबोनोसै थारमाने थांनायनि नङा होमबा सल'गोब्रा भिडिअखौ नायलांदो हाजोखौ बरिया नुदों ना जोमै दाखा दाखा हाजो माने हाजो खाथि जायो नालाय जोंना बेनिखायनो समायना नुयो ना बिफां लाइफां नागिरदों नोंसोरो जि गुरलुङैनो जे गावबा गावनि बिबुंथिखौ रायलायदो गुरनो ना गुरनो ना सल'गोब्रा जोङो जमायनो फैदो सारादु जाहैनो नङा होमबा गामि खाथि नालाय जों साइकेलजों फैदों ना गारि सारि दाबाखै गारि मा गोब्राब दं नैबे ब्रिजखौ ससे बारबानो मोनसिगोन आरो ना नैबे भैरब सब जोंनि भैरब सब बाबा भिडिअ नायनि मबाइलाव दा जोङो सारादु होनायनि गामियाव जोङो मोनफैबाय दा आङो ससे थांबानो मोनसिगोन आरोना ओरै सिदा थांबानो मोनसिगोन नैनो गामिया बासाबारि गामि बुङो बेखौ गाइसमोन जोंनिफ्राय बारा गोजान जायाना आधा किल'मिटार जानो हागौ Hi guys नै जों दा थांगासिनो मोनसिगोन आरो ससे थांबानो ना उनावबो दं मानसिफोरा जों सिगाङाव फैग्रोबाय आरो ना साब्रै साबा उनाव आरो साबासो दंबावो गासैबो फैगासिनो बै माबायाव मोनहाङाव जोङो जमा हाबहैनोसै जोंखौ उननिफोरखौ नेनानै ना गाइसमोन अब्ला भिडिअखौ नायलांदो Rakyatnya mana menderna, tenda lega perseni deknya ini punya saya, mana itu mah mana kena, nambah. Dari berada ayah dengan sabar sampai ada orang bawa, mau bawa kena ada nih. Ini jangan sama mendengar na, salah dunia apa nih. Kaya
Oke. Oke. Nanti जोङो नै सेंग्राफ्राबो जाबाय गासिबो जाजोब्बाय जोंहाबो जाबाय नै Dah. Itulah semua. Jadi nak ini. Wah ini dah mana dia? Nah, ya, oke boleh. Apa? Kurang, Pak. Oh, gitu. Ôi, ôi. जों दा जाखांनानै थांनो ओंखारबाय न'आव नै पार्टनारफोरा गेलेनानै दङ आरो सोलाय गोलावालाय Kowe intia labde nomor 16 mat sambil kelas mati. बेयो हटेल Oh, iya. Oh. Intia. Intia labde saja nomor lagi. जोंना टेमा Coba jai kamera ke zoom kalam dah. नोंस्रा Kacau kamera ke jai zoom kalam. Saya kacau kamera ke zoom kalam. तलखौबो जों थांसै न'खरनिफोरखौ मात होनानै फैबाय जाखांनानै फैबाय आरो न'खरनि मानसिफोरखौ मात होनानै फैबायना जोङो Ini ada nggak ada? Si mama silap kali itu kalah nak kenal. Kalah nak rasa balap kali. Berapa sampai anak Selam. थ' लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनो बाय बाय